2026 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव उथ्रिसारनाय सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरनि गेजेरावनो जोङो जिथि बा टप 10 जोङो सायख'नानै गासै मेट्रिकआव सा 11 जन आरो हायार सेकेन्डारि आर्ट्स साइन्स कमार्स गासै 35 जन बे फरायसाखौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दिनै बरायदों आरो बिथांमोनखौ जों बरायदों खारन बिथांमोना दिनै जाफुंसारनांगोन मानोना बिथांमोनानो गावनि जिउनि सासे ड्राइभार आरो बिथांमोना न'खरनि सम्पद समाज आरो हारिनिबो सम्पद हादरनिबो सम्पद दा ओंखायनो जों बिथांमोनखौ जोङो बरायदों जों बिथांमोनखौ बरायदों खारन दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो माहारिनि मोनसे फरायसा आफाद हिसाबै जों बिथांमोनखौ अराय सम अख्रां सायाव बिरनायखौ जोङो हास्थायो आरो जों दिनै बिथांमोनखौ बरायदों खारन बिथांमोना दिनैनि जि जुजिनाय जि मुगा बे जुजिनाय मुगायाव बिथांमोना राफोद सुबुं सम्पद बिथांमोना दाफुंनानै लानांगोन आरो बे राफोद सुबुं सम्पद दाफुंनानै लानांगौब्ला गुन गोनां सोलोंथाइ लानांगोन आरो गुन गोनां सोलोंथाइ लानांगोनब्ला बिथांमोना माखासे गोरों गोरा बिथांमोननि थुलुंगानाय बिथांमोननि बोसोन बेखौ बिथांमोना मानिनानै सोलिनांगोन ओंखायनो जोङो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेनि मेहेरनां हाबाफारिजों जोङो बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ जों लादों आरो बे हाबाफारियाव जोङो दिनै गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि फनेन्द्र बसुमतारी सार बिथांखौ जोङो हांख्रायदोंमोन आरो दिनैनि जि बे मेहेरगोनां हाबाफारियाव जों थि बुंथिगिरि आलासि महरै बर'मा फरायसालिमानि बिबुंगोरा डक्टर कबिता रामसियारि बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बिथांमोननि जि बिबुंथि बे बिबुंथियाव गोबांथार थुलुंगाखांनाय माखासे बिबुंथि बा बोसोन बिबुंथि बिथांमोना लादों आरो जों मिजिंथिदों दिनै जोंनि आलासि बिथांमोननि जि बेसेन गोसा बिबुंथि बे बेसेन गोसा बिबुंथिजों जोंनि फरायसाफोरा थुलुंगा मोनगोन आरो दिनैनि जि बरायनाय हाबाफारि बे बरायनाय हाबाफारियाव बरायजाग्राजों लोगोसेनो जोंहा 8, 9, 10 बांसिनै जोंहा थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसा खमबाबो जोंहा 450 बा 500नि गेजेराव जोंनि फरायसाफ्रा बेवहाय बाहागो लादोंमोन आरो बेयाव जोंहा मोनसे मिजिंथिनाय बा मोनसे आसा जोंहा दङ दिनै जायफोर फरायसाया बरायजाबाय बे बरायजानायखौ नुनानैनो जोंनि 8, 9, 10 आव फरायनाय जोंनि फरायसाफोरा थुलुंगानाय मोनगोन आरो उननि बिथांमोननि जे फरायनाय सम बिथांमोना बे थुलुंगानायखौ लानानै अराय सम आवगायगोन जों बेखौ जों मिजिंथिदों आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बा जोंनि जिल्लाया जोंहा गोदानै दाजानाय मोनसे जिल्ला आरो बे जिल्लायाव जोङो सोलोंथाइ बिथिङाव गोबांथार जोंहा जौगानांबावगौ जोंहा दङ दा ओंखायनो जोङो बे सोलोंथाइ बिथिङाव जौगानांगौनि थाखाय जों थुलुंगा महरै दिनैनि बरायनाय हाबाफारिखौ जोङो लादों।